सरला नों मानो न'खरनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ मालायनो जानला मोनला फोरमायो? ना थैनायनि सिगां बे न'निफ्राय ओंखारलांनो सानदों? समाजा नोंखौ मुगैबाय। नोंनि थाखायनो बे न'खरनि मान सन्माना सानफा एफा जोबलांगासिनो दङ। थारैनो नोंनिया नंगौ, आंबो मिथिगौ नोंसिनि न'खराव टेनसना बारायलांगासिनो। आब', आं कलेजाव थांनोसै। कलेजाव थांसै? ओमफ्राय लेखा बायनो होननानै फैसा बिनाया मोनबाय? गैयालै, अबाव मोनोब्रा, नाङा आंनो बिसिनि फैसा। गाबोन समफोरनो सम्फथिखौ रानजोबसैलै आब'। थै, जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनाय। दानो बिदि सम्फथि राननायनि सम नामा? माथो बेलाय, फैसा बिबाबो मोना। गावनि नांगौआव मोनाबालाय बोरैथो जानांगौ जाखो? फैसा गैयाब्ला आं बोरै फरायनो हानांगौ? दे, बेफोरखौ दा सानथ'। माबा मोनसे जागोन बे उनफ्राव। माथो बेलाय, आरो एबार खनसे फैसा बिनायाव हरा होनबावोब्ला आं मिथिलालै आब', आलदा आलदा राननांगौ सम्फथिया। नांगौबा आङो आंनि सम्फथिखौ एसे फाननानै बेजोंनो फरायगोन आङो। दानो बिदि सम्फथि फाननायनि बाथ्रा रायलायबाय। हामगौ बिदि सम्फथि फाननायनि बाथ्रा रायलायनाया। उफाय गैथाराबालाय माथो खालामनो आब'? बिदिखौनो खालामनांगोन। इसिबां ग्रोम ग्रोम गय बागाननि फैसा मोनो आरो आबाद मावनायनि फैसा मोनो। थाइसेबो हराबालाय मा जानांगौ जाखो? गावनि फंबायनि बरायनायावनो थाइसेबो हराबालाय माबायदि बिदा बेलाय, हिनजाव नायथि सिङाव थाग्रा। दे, बिसोरखौलाय माथो होननो हाबावनो। दा लेट जागोन नोंहा, कलेजाव थांग्रोदो। दे, थाथ'दो आब'। हेल', मा खालामदों लोगो? खबर सबर बोरै? आंहाबो मोजाङानो। है, माथो होनबावनो, सासे दंना जोंहा। डिस्टार्बसो मोनबाय आं मानसिखौनो। माला थांगोनथाय? थाब थाब नायनानै हाबा जालाबायबानो जासै, थालाबाय थागोन। जागारनाय गैयै जागारनाय, बेसे जाहोबाय थानो हानोसै बेनोलाय। मानसियानो सम्फथि सेनोसो थाखादों। हागोनबासो आंनिफ्राय सम्फथि सेनो बियो। दङ, न'आवनो दङ। मा खालामदोंथाय मिथिया। बबाव बेरायहैथाय मानसियानो न'आवनो थाथेरा, जानला मोनलाथार। जानाय लोंनायावबा बेदरानोलाय मानसियानो। सुखुथारा आं मानसिखौनो। बे जोंनि न'आव थाफैनायनिफ्रायनो न'खरखौनो सान्थि मोनला आङो। बबेबा गोजान जायगायाव कम्पानिफ्राव खामानि मावनानै थाहैलाबायबानो जायो। दे लोगो, दे बिदिबालाय दोनदो। सरला, नों मानो न'खरनि पार्सनेल प्रब्लेमफोरखौ मालायनो जानला मोनला फोरमायो? नोंहालाय मा मालायजों फन रायलायनायाव मा एग्रां फैलायखो? सरला, नोंनि फंफ्रोमबो रावा आंनि फारसे मानो रागा रागाल'? आरो नोंनि फंफ्रोमबो आखलानो आंनि फारसे मानो एरा? समानो बेनो आंनि थाखाय नोंनि फारसे रागा देखायनाय। नों मा बे न'आव थानानै बुरैनानै थैलांनो सानदों? ना थैनायनि सिगां बे न'निफ्राय ओंखारलांनो सानदों? समाजा नोंखौ मुगैबाय।
नोंनि थाखायनो बे न'खरनि मान सन्माना सानफा एफा जोबलांगासिनो दङ। सरला, थारैनो दिनैसो नोङो बे बाथ्राखौ बुंनो रोंबाय। आंनि थाखायनो दिनै बे न'खरनि मान सन्मान सानफा एफा जोबलांगासिनो दङ। आं दिनैसो मिथिबाय सरला, नोंनि खुगानिफ्राय आं दिनैसो बे बाथ्राखौ खोनाबाय। जिउसो बे आंनि, इसोरजों दैदेनजानाय, देहासो बे आंनि, इसोरजों दाजानाय। आं सानो बे गासैबो जाथाया आंनि गोरोन्थि नङा। बेफोर गासैबो इसोरनिनो माया लीला मोनफिनै जाथाय। आंनि नैबे खाफालाव इसोरा खोख्लैनानै हरबाय। बाथो नोंनि बे डायलगखौ आरो मानिबा मोख्रा स्रिथि गफ्लालायबावदों। रोखोम, जोंनाथ' फर्म फिलापनि समा सफैथारबाय। ओमफ्राय नों फर्म फिलापखौ बोरै खालामगोन? आदाया फैसा हराबा? हरथाराबालाय माथो, माबा मोनसे खालामनांसिगोन। आरो आंहानो दाख्लै सोमखोरनाव एडमिसननि फैसा लाथ'नायखौनो दाबो होफिननो हायाखै। आयौ, दासिमबो हरफिनाखै आरो नोङो? एफा गोबाव जालायबाय, गाज्रिसो मोनलायसिगोन बे गोसोआव। फैसानो गैयाब्ला माखौ हरनो आंलाय, बिबाबो हरा। आं जामिंबाय, थु बेयाव दसे जिरायनो। थुदो। फर्म फिलापखौ खालामनो हायाब्लाथ' आङो फरायनायखौनो दोनथ'नांगोन बायदि मोनबाय आङो। थै, बिदि जायो नामा? फरायनायखौ दोनथ'नानैलाय मा खालामगोन नोंलाय? मा खालामनो आरो, उफाय गैयाना। फरायनायावबो थाखा फैसा नांगौ। दा बेनो गैयाब्ला बोरै फरायनो हानो? बुंनो थाङोब्ला दानि जुगाव गोरिबफ्रा लुबैनाय बायदि फरायनो हाला। थै, बेफोरखौनो सानबाय थायो नामा? उनाव माबा मोनसे जागोन बे। जागोनखौनो नुहुरखाया आङो। न'आवनो थानो बाबाय आङो। सानफ्रामबो दावराव दावसिल'। गावजों गाव न'खरनि बिदा फंबायफोरजोंनो मोजां रायलायनाय गैया, अनलायनाय गैया। बबेबा गोजान जायगायाव सिरि थांनानैसो थानो लुबैयो आङो। आरो आं दाबायदियाव न'आव थायाब्लाबो बिसोरो आब'खौ बिराद नासयखागोन, आं मिथिखायो। जेनेबा नोंसिनि बाजैया नोंसिनि आब'खौ मानो एसेबो सैथारा? मा जाहोननि थाखाय? बाजैया जोंना धोन सम्पतिनि लबिया। आब'आ न'आव थाफैनायनिफ्रायनो गावसिनि धोन सम्पतिखौ सेजानो गियो। बिदिनो थायो सोरबा सोरबा, धोन दौलतनि लबिया। बिनि गेजेराव बाजैयाबो सासे। माथो होनबावनो आरो, बुंनांगौआनो जेबो गैला। थुदो थांनोसै। सरला, मा मावबाय थाखो नोंलाय? ओंखाम खुरैदो थां। बिराद ओंखाम उखैबाय आङो। ओंख्रियानो मोनदों ना मोनाखैमोनथाय? संगासिनोसोमोन बियो। 12ता 1ता जानानैबो दासिम ओंखाम मोना? सानै साथाम मावग्रा थानानै। मावसोग्राखाय नोंनि नोम्ब'आ लाजि गैयि आंखौसो रायलायबावदों। माला रायखो? नोंखौ सोर रायखो? आंलाय माला राया? नोंखौ होनदों आङो, नोम्ब'खौसो होनदों दा आङो। नोम्ब' मोजाङा दहाय आंजोंसो नांलायबावदों, आंजों नांलायबावदों। मानिथो? मा बाथ्राखौ लानानै नांलायबाय थायो, दावराव जाबाय थायो नोंसोरलाय? आं दस्राजों फन रायलायनायखौनो नांदेरफैनायखौ नुवाखै? लाजि गैयिया। माखौ लानानै सानफ्रामबो नांलायबाय थायो? बिदि नांलायबाय थानो न'खरा बोरै सान्थि जानांगौ? गोरोबलायनाय गैयाब्ला? जेब्लानासिम बे न'खराव नोंनि नोम्ब'आ थाबाय थागोन, बे न'खरा अब्लासिम सान्थि फैनाय नङा। नों बेखौ मिथिबाय? मानि जाहोनाव? जाहोना बेनो, बे नोंनि नोम्ब'आ बे न'खराव थाबाय थायोब्ला बे न'खरनि सम्पतिखौ सेनानै लागोन।
आब' माथो माथो जालायबाय थाया बे सासेजोंलाय? मा जालायनो आरो मानसि मोजाङा खि गावनि न'खरनि पार्सनेल खोथाखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनानै लायो। मा बे मा फोरमायदों सोरनो? मिथिया सोरजों रायलायदों बेबा, रायलायजेननायनिफ्रायनो खालि आंनिल' खोथा। दे आब' बेनालाय बिदिनोसै, बिनि बाथ्राखौ लानानै बांद्राय खर' दासा। सम्पथिखौ लानानैनो बिराद गियो बियो। आं मिथिखागौ नोंसोर आंखौ सम्पथि सेजानो गियो, बेनिखायनो नोंसोर आंखौ बे न'आवबो थाजानो बायो। आब' मानो जाथारै जाथारै बाथ्रा बुंदों नोंलाय? जोंलाय मानो नोंखौ सम्पथि जानो गिनांगौ? आं नोंसिनि गोसोनि साननायखौ गासिखौबो मिथिजोबखायो राफोदाय। थांगोन सानसे आं बे न'निफ्राय बिदाय लागोन। बै समा फैगासिनो दङ, थाबैनो फैगासिनो दङ। जुदि एबारनिफ्राय हिन्जावनि आथिं सिङाव थानानै आब'नि बेरेखा बाथ्रा बुङोब्ला आंनि बिदाया सोर बेखौबो आं सिनायनाय नङा, गोसोआव लाखा। रोखोम मा बुंनाय राव जादों बेलाय? आं जेखौ बुंदों थारखौनो बुंदों। ओइ नोंखौ फंबाय होननानैसो अनानै दोनगासिनो आङो, बांद्राय उल्था उल्था दाजा मिथिबाय। दम दाहो, नोंसोर बिसि फिसाय बे न'खराव माबायदि सोलिगासिनो मिथिनो आद्रा गैलिया। माबायदि न'खराव जोनोम मोनखो आंलाय, माबायदि खाफाल आंनालाय। बिमा बिफाबो गैजाया आरो दिनै न'खराबो सान्थि गैया। रोखोम गोसोखौ हमथा, एसेबां गाब्रायनो नाङा। सम फैगोन सानसे नोंनिबो। खुगायावल' सम फैगोन होननानै, नाथाय बोथोरानो फैयाब्ला बाथ्रा बुंनायनि जेबो ओंथि थाया। आरे रोखोम गोसोआव फोथायनाय लाखि, नों मानो गावनि गोसोखौ एसेबां लोरबां खालामना लायो? लोरबांनि खोथा नङासै ने, आंनि नैबे खर'आनो गासिबो टेनसनजोंनो बुंजोब्बाय। बोरै सोलिनो जाबावदों आङो बे संसाराव? टेनसना बयनावबो थाखायो, नों मानो गावनावल' टेनसन दं बायदि खालामना लायो? अब्लाबो आंनि टेनसना आलादा, रावजोंबो एखे नङा। एखे नङा, थेवब्लाबो सोरनियावबा टेनसना नोंनिफ्राय बांसिन थायो। थेवब्लाबो बिसोर गोसोखौ हमथाना लाखियो, थिग बिदिनो नोंबो गोसोखौ हमथाना लाखि। हमथानो हालियासै ने, जोंनि न'खराव टेनसना खमायनायनि अनगा बारायलांगासिनोसो दङ। थारैनो नोंनिया नंगौ, आंबो मिथिगौ नोंसिनि न'खराव टेनसना बारायलांगासिनोसो दङ। अब्ला नोंनो सानना नायदोसै ने, आं बेबायदि समाव थारैनो आं मा खालामनाया मोजां जागोन? बारहोदो, नों माखासे समखौ दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो सौसिलांनो नाजादो। आंहा फोथायनाय दं रोखोम नोंनि सायाव, नों सानसेब्लाबो नोंनि खस्थ'नि फिथाइखौ मोनथारगोन। आं थागोन रोखोम, नोंजों लोगोसे नोंनि सुखु दुखुआव अराय सम नोंजों गोरोबफागोन। मानसियानो सोरजोंबासो लाइन लाबावो खोमा, बोरैबा नायबा हौवाफोरजों लाइन लाबायग्रा नुखायो मानसिखौनो। आयौ दासिमबो सोलायनो रोङा, माबायदि मानसि बेलाय। गोदो फिसानिफ्राय मोननाय सना रुफा दख'नाफ्रानो जोंख्लाबलायनाय। थोस बेबायदिबा गन्थंखौनो हास'नासो लासिगौमोनहां।
हेल' हेल' रोखोम नों मानो कलेजाव फैयाखै बाबाया आं कलेजावनो थांनोनो थै बाबाखिसो फैया नामा जानला मोनला आंनि सिगाङाव फैया होनना खिथाबावा ओमफाय ओइ प्रब्लेम जादों न'खराव बेनि थाखायनो थाङाखै आङो मा प्रब्लेम नोंसिनि न'खरावलाय माब्लाथो प्रब्लेमा जोबफेरदों कलेजाव फैबानो जायोमोन ना बिदिनो आरो माथो बुंबावनो फेमिलिनि प्रब्लेम दे जाबाय दे आंबो क्लासखौनो लाला थांफिननोसैसो आंबो बोरैबा सुखुवा मोनथारदों आंबो औ दे औ दे आं दा न' मोनहैबा हरगोन दे आंहा ओंखामखौनो सङाखैहाय दा बोरायजोंसो रायजालाय लांसै आंहा फुंनि मोनानि खनसेनो संखायोहाय आंहा बिदि संनो हाथारा ओंखाम गोजां मोनजाबाथाय जाथारखायो बोराया रागाया आंहा बायोहाय बैसो जानायखायनो बाबाय दाना आयौ आब' रमेलाया आयौ आब' रमेला अफाय थाङा मोनसि बे आदा चन्दननि फिसालानि हाबायावसो थांदोंमोन आङो ए हारसिं खावथं बेरायथारोहाय नोंहा औ हारसिङै नङाबालाय सोरथो लोगो थानो थांब्रबनानैसो फैदां लोगो नागिरनानै लादोहाय आब' रमेला औ बारा गोबावबा समा मिलायनाय नङा बेफोरखौ आं दा जेबो सानथ'वाखै थांदो दे नोंस्रा आंबो थांसै औ दे नै फाग्लि हाबा हुखायाव फिसाइ थैजानाय मानसियानो दांनो मोना गारा जिनिसफोरखौनो गावसो आस' दाङोनो दाख्लिबो बे दयारामनि हाबायाव गावसो जि आस' दाङोनो फाग्लिया हामानो औ आस'स'थार मानसियानो नै फाग्लि हाबा हुखायाव फिसाइ थैजानाय मानसियानो दांनो मोना गारा जिनिसफोरखौनो गावसो आस' दाङोनो रोखोम आब'आ माब्रै दं आरो बाजैया नोंना एसेबो सोलायथाराखै नामा बहा सोलायनो बारासो जासिनदों आरो आब'खौलाय माथो होनबावनो बाहेरायाव ओंखारलाङोब्ला आरो न'आव फैफिनोब्ला मानसियानो गाबनानैसो फैयो सोरजों मा बुंजायो मा जाबोयो जेबो मिथिला रोखोम थारैनो नोंसिनि न'खराव दावराव दावसिया खमायलांनो नागारै बारायलांमारगासिनोसो ना जाहोना मा जाहोना जेबो गैयासै नै बाजैयानो बिनि जाहोन बाजैयानो नोंसिनि न'खराव जेंना सोमजिहोगासिनो थारैनो नंगौना रोखोम औ नंगौ जेब्ला समनिफ्रायनो बाजैया जोंहानि न'खराव आगान होफैजेनदों बै समनिफ्रायनो जोंहानि न'खराव दावहानि बानाया सोमजिजेनबोदों ओमफ्राय रोखोम आं देनां नोंजों हाबा जायोबा नोंसिनाव थाहैबा जोंथ' ज'सो थानाय जागोन अब्ला नोंनि बाजैया आंजों माबायदि आखु देखायगोन दे माबायदि देखायनो दा जेरै आब'नि सायाव जाबायदि आखु देखायदों बेबायदि एखेखौनो देखायनो हागौ खोमा माथो बिसास बेफोरबायदि धोन दौलतनि लुबैया मानसिजोंलाय रोखोम आंहा नोंजोंनो गासिबो सिमां दंजोबखायो आरो बे आंनि सिमांखौ नों माब्लाबाबो दासिबायखा सिमां मा सिमां थाद बुजियाबो बियो रोखोम आंखौ दाबावखा अ बे खामानियाव जिंगासि नाङा आं बेनो थिनलाय एडभान्स हरखाबायमोन मावगोन मोजाङै मावगोन औ जागोन दे जागोन
गाबोन गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफोरखौ लेंना लाबोदो मानो न'खरनि गासैबो सम्पथिखौ गाबोननिफ्राय सानजों खौफा खौफा रानजोबगोन फाग्ला जादों नामा नोङो फाग्ला जादों फाग्ला जानाय जायो बे आंनि खोथा आं फाग्ला जादोंबाबो बोथोरासो आंखौ फाग्ला जाहोदों ओइ खोथाखौ जानला मोनला दारालाय मान गैयै सनमान गैयै दारालाय सम फैबाय दानि जुगाव नोंखौल'सो नुबाय बेफोरबायदि हिन्जावनि सिङाव थानानै सोलिनाय मा बबे एंगेलजों बिदाखौ बिदि बुंनो हादों नोङो बाद हो नोंनि बे फंफ्रोमबो बाथ्राखौ आं गिनोबो थाङा आरो आं जेबो बुंनोबो थाङा जिखुनु जाया गाबोन आं बुंनाय बायदि जानांगौ बाथ्राया नङाब्ला आं बोरैनो हगारा ओइ नोंनि आखाया नोंनि मोदोमाव गोलैनो हागौ बांद्राय अख्रा दाजा मोनथिबाय दम दंबा दांनानै लालाय ओइ नोंखौ साला जेननानै थाग्राखाय जेननानै थाबाय थानाय बायदि मोनदों नोङो नोंसोरो नागारखाया आंबो हगारखौ आइदि आहा सानसे नुलायबाय आइदि आंखौ आइदि जाजेनबाय बे न'खराव दावहाया जाजेनबाय नायदा सोर देरहायो सोर जेनो फैदो बिदि बुलायनो हामा बे बिब'खौ लानानैनो बिराद दुगा जादों बे गथ'आ थिफुद लानानो नायनि सानसे सोलियो